Mama geran-ran आमोखि कसारि आं दोंसे मेथाइ खननो नागिरदों दै गाइसमोन माने आं बे मेथाइखौ हाजार बोफिनबाबो आङो बुजिनो हायाखै आंथ' बर' मिडियाम फरायबावनायसोमोन बर' मिडियाम फरायबाबो आं बे सोदोबखौनो आं बुजियासै हाजार बोयै फैबाबो खोमाया खालि अमा गोरानखौल' आङो खोनाबाय थायो अमा गोरान ना मामार आं बुजियाखै अननानै कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय आं खनसे दा मेथाइखौ मामा geran-ran आमोखि कसारि मामा geran-ran आमोखि कसारि आमोखि कसारि आमोखि कसारि आङो बे सिंगारखौ जावनोबो सानाखै आरोना माने आं बुजियाखैसो हाजार बोयै खोमायाव आं खोनासंबाबो माने आं बर' मिडियाम फरायनाय मानसिबाबो आङो बे फंसे सोदोबखौ आं बुजियाखै आरोना रिलिजखौ आं बुजियाखै आरोना बाय बाय